नैबे समाव आङो समाजनिसिम मोनसे खावलायहरनाय आनजादनि समाव जाहाथे जोंनि समाजनि दैदेनगिरि बा सोद्रोमाफ्रा मिउजिकफोरखौ हराव हर थौजासे बुरजा साउन्ड होनानै जाहाथे दामा। मानो होननानै बुङोब्ला बुरजा साउन्ड होनानै मिउजिक दामोब्ला गथ'फोरनि फरायनायाव हेंथा जायो, गथ'फोरनि एटेनसनखौ डिस्ट्राक्ट खालामो। बेनिखायनो आङो गुरैयै खावलायदों। मेट्रिक आनजाद फैगासिनो दङ। साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ आङो जासिहरबाय आरो बेस्ट उइसेस आङो हरबाय। आनजादनि समाव गोसोआव गोनो गोथो जानाङा, गोसोआव लोरबां जानाङा, गोसोआव रागा जानाङा, गोसोआव दुखु जानाङा। आनजादनि समाव मोजाङै जानांगौ, मोजाङै उन्दुनांगौ, बयजोंबो फुर्ति थानांगौ, गावनि सायाव फोथायनाय लाखिनांगौ, गावनि थांखियाव फोथायनाय लाखिनांगौ, गावनि गोसोखौ गथा खालामनांगौ। बे मेट्रिक आनजादाव नोङो गावनि जिउनि राहा, केरियार बेखौ नोङो दानो हायो। मेट्रिकखौ नोङो मोजां खालामथारनो हागोन, बिनि जेबो सन्देह गैया। नाथाय नोङो सियर जानांगोन जे नोङो गासैखौबो हायो। जायखिजाया सोंलु फैयोबा बेनि फिननायखौ होनो हायो, बेनि फारसे नोंहा गावनि सायाव मोनसे फोथायनाय थानांगोन, कनफिडेन्स थानांगोन। आनजादनि समाव फिजिकेल एक्सारसाइज बेनिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाब्ला नोंनि आथिं आखाइ दुखु मोननो हागौ गेलेनायाव। ससियेल फांसन बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। ससियेल फांसनाव नोङो थाङोब्ला नोंनि गोसोआ गोनो गोथो जानो हागौ, उरां फारां जानो हागौ, नोंनि गोसोआ लोरबां जानो हागौ। नोंनि थांखियाव नों गोसो हो, गावनि सायाव नों फोथायनाय लाखि, इसोरखौ नोङो मान हो, नोंनि फोरोंगिरिखौ नों मान हो, नोंनि आइ आफाखौ नों मान हो। नैबे समाव आङो समाजनिसिम मोनसे खावलायहरनाय आनजादनि समाव जाहाथे जोंनि समाजनि दैदेनगिरि बा सोद्रोमाफ्रा मिउजिकफोरखौ हराव हर थौजासे बुरजा साउन्ड होनानै जाहाथे दामा। मानो होननानै बुङोब्ला बुरजा साउन्ड होनानै मिउजिक दामोब्ला गथ'फोरनि फरायनायाव हेंथा जायो, गथ'फोरनि एटेनसनखौ डिस्ट्राक्ट खालामो। बेनिखायनो आङो गुरैयै खावलायदों जाहाथे रायजो राजाफोर, दैदेनगिरिफोर, बिमा बिफाफोर फरायसाफोरनि आनजादखौ गोसो होनानै बेखौ गोनांथि साननानै जोङो जोंनि समाजाव बे फरिखा समाव साउन्डखौ बुरजा होनानै माइक दामा। फेस्टिभेल्स फांसन्सफ्राव जोङो माइकखौ हर थौजासे जोङो गोसा गोसा दामा। बेनि थाखाय आङो रिकुवेस्ट मोनसे खालामदों साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ। लोगोसे आनजादनि समाव साफ्रोमबो फोरोंगिरि, साफ्रोमबो बिमा बिफा फरायसाफोरनो बोर हरनांगौ, फरायसाफोरनो अननाय हरनांगौ। फोरोंगिरि, बिमा बिफा आरो समाजनि दैदेनगिरिफ्रा फरायसाफोरनो बोर आरो अननाय हरोब्ला बियो मोनसे थुलुंगा जागोन। फरायसाफ्रा गोसो बोलो थुलुंगाखांहोनो हागोन आरो गोसोआव मोनसे फोथायनाय फैगोन। आनजादनि समाव फरायसाफ्रा रावजोंबो नांलायनाङा, दुखु मोनलायनाङा, बुलाय सौलाय खालामनाङा। गावनि थांखियाव गथा जानानै गोसो होथाबनांगोन। आनजादनि सिगां, आनजादाव थांनायनि सिगां गावनो नांगौ मुवाफोर जेरै एडमिट कार्ड, रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट, पेन्सिल, स्केल बायदिफोरखौ थाग थियारि खालामनानै लाखानांगौ। आनजादनि एसे सिगां बांद्राय नोङो आदार जानाङा। लाइट फुड जानानै नोङो उइथ कनफिडेन्स फोथायनायखौ लानानै आनजादाव नों थांनांगोन। जाय बिथांमोनहा हस्टेलाव थायो बिथांमोनहा गाव गावनि फोरोंगिरिफोरखौ खुलुमनानै मान होनानै थांनांगौ। जाय फरायसाफ्रा गाव गावनि न'आव थायो बिसोरो गाव गावनि बिदा बिब', बिबै बिबौ, बिमा बिफाखौ खुलुमनानै थांनांगौ। गोसोआव बोलो मोनगोन।